मेलोडिया रेक्स बोरो नोंनि गोदान बुफ्रेना नायगौ मोनलां बबेनि बाइक दंना गैयाब्रा जोंनि साइकेल बोरायाव जाम्बि नोंसोर समायखाया अं अं होनलायनाय साखावरायाव नङाब्ला फाग्लिलाय थास' मोखां थग्रं बाग्रं आथंलाय आंनि जाहां बैनि जाहां थगायनानै जाग्रालाय गानफब जोमफब देलायफब दालाय बहा थांनो फालाय ना सोरबा बोरमायासो नोंनि जेयाव नांलायबाय महर मुस्रि राव फाव नुनायावथ' फाग्लिया सब खेबसे खुदुमनानै गोबाख्रबना लाथावथाव गोसोआसो फाग्लिना उरलि उरला गुन्जेर बारि मोसा सिङाव गिनो रोङि जिबौ दन्दा बारिनि साइज सालाय दङमोनथ' आदा नोंना एक्सनिया नाथाय माथो खुगाया जोख्लिनिसो फाग्लिना सोरबा गिदिर एडिटरनो खुगा आरो गोसोखौ एसे एडिट खालामहोब्ला लाजागौमोन फाग्लिया नाङा नाङा जाम्बा फंबाय बेफोरबादि सिख्लाखौ नोङो नोजोर होस्लायस्लाय फिसाइ गोनां खाखौ नाय थेवबो नोङो दा गाब्र' बिनि हायना महराव नुनायावसो सादा सिदा एन्जरनिसो जोलैया साफा अरसि जोबगोन बियो नोंनि लंपेन्ट पकेटखौ नुदोंबोला सिमां फंबाय दानो फैदों मोगथाङाव थेब्रेब्रेनो गेब्रेब्रे जेने थेने सरखारि जाजोब जागोन न'खौबो मोननाय नोंनि दाखालि हगारदोलै फंबाय माथो मोनदों बालाखौ सुजों मुजों जिबौनि होथारसैलां सालियाखौ लांदां फादां नुब्ला जानाय मोनजायाब्ला अरसिनाय गुदुं सिंनि एन्जर सालि जाग्रा बियो थगाय थगाय दासो गन्थ' दै हाबदों सैथो खोथा बुंनायखाय गोसोब्लाना मोनजागोन नोङो सालि आंनिफ्राय मानिनायाव गैयालै थगायनानै जाजाया दानो आरो दिनैनो नांफिनथारगौ आंनो बाला नङाब्ला दानो खुदुं गोनां फाथेर बाथेर गैया आंना र' आदा दसे थाथ' आङो एसे सावरायनि 2 बाजै एक्स लाइ बाग्रां सिग्रां दावजोलाय जि हायो नोंनि गोसो दंब्ला एसे हरफिनदो गोरिबनिफ्राय गोरिबसिन जालांथारबाय मानसियानो जौ फेना लामा सामा उन्दुग्रासो जालायलांबाय जासे जाना गोसथोफ्लाना नोंबो गारबाय नालाय मानसियानो टेनसनानो बारासिनसो जालांबाय ओइ फंबाय हालालां बाला बिनि दुगिखौ हगारदल' नोङो एसे लबारजोंनो होनोसै आं धुप होनलायलायनाय साला सिनायाखै बियो आंखौ नायबाय थानो बाबायलां बाला बेनि लेभेलखौ रलै आदा हमथाथ' नोङो एसे रागाखौ बे नंखाय मानसिखौनो गावलायनांगौ लबारजों सिप्ले गासिबो गैया आदा जोंनि थाखाय मुसुमसो बेखार जायो गुलिफ्रा सोना लाफिन गावग्राया